बे समाव अदालगुरियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय गंसे बास गारियाव खारबाय थानाय थासारियावनो मोनसे दालां सेराव जाब्रबथाय जादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनिफ्राय हावलि खारबाय थाग्रा बास गारिया दिनै फुंनि समाव हावलि फारसे थांनो ओंखारनायाव बेरगावनि थथलापारा गामिनि सेराव गंसे फिसा दैसायाव जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथाय जानाय बास गारियाव सा 7 दावबायारिफ्रा दंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। दुखुनांथावदि सा 7 दावबायारिफ्रा गाज्रि जोखोम जाजोबदों। जाथाय जाखांनायनि उनाव गारि सालायग्रा ड्राइभारा जायगानिफ्रायनो खारो होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा मिथिहोयो। बे समाव अदालगुरियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय गंसे बास गारियाव खारबाय थानाय थासारियावनो मोनसे दालां सेराव जाब्रबथाय जादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनिफ्राय हावलि खारबाय थाग्रा बास गारिया दिनै फुंनि समाव हावलि फारसे थांनो ओंखारनायाव बेरगावनि थथलापारा गामिनि सेराव गंसे फिसा दैसायाव जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथाय जानाय बास गारियाव सा 7 दावबायारिफ्रा दंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। दुखुनांथावदि सा 7 दावबायारिफ्रा गाज्रि जोखोम जाजोबदों। जाथाय जाखांनायनि उनाव गारि सालायग्रा ड्राइभारा जायगानिफ्रायनो खारो होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा मिथिहोयो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360